नि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गायमाख' बड'फा हाउसनिफ्राय 2024 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय HSLC एबा मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय बा मेट्रिक आनजाद लिरगिरि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम गाहाम हामलायथि जासिहरबाय। मिजिंथिदों बे आनजादाव जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा मोजाङै मोजां उथ्रिसारनानै गावबा गावनि थांखियाव सौहैनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। लोगोसे बर' हारिनि सासे सुबुं धोन जागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। लोगोसे दुलाराय बर' माहारिखौ जों फोरमायथिनो लुगैदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि टप 10 एबा 10थि मासियाव आवग्रिनो हानाय बेयाव सोरबा बर' बिजोंनिफ्राय आवग्रिनो हायोबा 1 लाख रां होगोन होननानै जों फोसावदोंमोन। नाथाय आसाम सरकारा देग्लाय बेखौ होनाय जानाय नंला होनना फोसावदों। जुदि आसाम सरकारा बेखौ होनाय जायो अब्ला जोंबो बे 1 लाख रांखौ होनाय जागोन। मानोना दिनैसिम बर' बिजोंनिफ्राय 2017 मायथाइयाव सासेल' फरायसाया बे टप 10 मासियाव मोननो हादों, दासिम मोननो हादों। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो होनाय बायदियै बर' बिजोंनिफ्राय गिबि 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जों होनाय जायो। बेखौबो देग्लायबो जों बेखौ होनाय जागोन। दा बेजों लोगोसे देग्लाय बर' बिजोंनिफ्राय गासै 14,936 फरायसाफ्रा बाहागो लागोन आनजादाव। बेजों थांनाय बोसोराव 16,597 दंमोन। थांनाय बोसोरनि कम्पेयार नायोबा देग्लाय 1,661 फरायसाफ्रा खम जादों। दा बेखायनो जोंनि बर' बिजोङाव मेट्रिक होनाय अनजिमाया बोसोरफ्रोमबो 1,000 मालाबा 1,500 बा 2,000सिम जों खमायबाय थानायखौ नुदों। दा बेखायनो बेजों लोगोसे आं साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनखौ बर' बिजों फरायसालियाव फरायहोनो थाखायबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। प्राइभेट आरो सरकारि मोननैजों मिलायनानै 14,936 फरायसाफ्रा देग्लाय बाहागो लागोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोबां फरायसालि गिदिंबाय आरो 2006 मायथाइनिफ्राय जे सोलोंथाइ बोसोर फसंनायनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि हाबाफारि मावबोनायनि उनाव जों मिथिबाय जे गोबां जोंनि बर' बिमा बिफाफ्रा बर' बिजोङाव फरायहोनाया खम जालांदों। आरो बेजों लोगोसे सरकाराबो जोंनि फरायसालिफ्राव नांगौ रोखोमै फोरोंगिरि थिसना, नांगौ बायदि समाव बिजाब हरा आरो बेजों लोगोसे जोंनि भेन्सार गोबां फरायसालि दं बैफोरनि जेंनाखौ फोसाबनानै होआ। बैफोरनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा लासै लासै खमायबोबाय थादों। दा बेखायनो बयबो सांग्रां जानाया जोबोद गोनांथार। बेखौनो खावलायगोन साफ्रोमबो बर' बा साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे आनजादखौ मोजाङै मोजां गावनि बायदियै गावनि मेलेमजों जाहाथे लिरनो बयबो नाजायो। गुबुन गुबुन बोसोरफ्रावबो नकल हमनानै जेरै एक्सपेल खालामनाय जों गोबां नुबोदों। नाथाय देग्लाय एसे सरकारा गोब्राबै मोनसे राहा लानो नागिरदों। बेखायनो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे बै थासारिजों मोगा मोगि जाया बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे जों सरकारखौ खावलायगोन दि जाहाथे आनजादखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हायो। मानोना जोंनि फरायसाफ्रा मोनसे गोब्राब नाजानानै मोनसे थांखि लानानै फरायो आरो बेनि गेजेरावनो जुदि मालाबा सोंथि बिलाइया लिक जानानै बा सोरनोबा जुदि भाइरेल जानानै जुदि थायोबा फरायसाफोरनि गोसोआ बायो। दा बेखायनो आसाम सरकारजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो आनजाद सामलायगिरि आनजाद नायदिंगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे आनजादा खोब मोजाङै जाहाथे जायो, जेबो जेंना जेंसि गुबुन बोसोरनिफोरबायदि जेंना गैयालासे मोजाङै मोजां जाफुंसारगोन जोङो बेखौ खावलायगोन। HSनिखौ जोङो मोजाङै मिथिजोबा, मानो होनबा सोरबाया CBSE आव सोरबा आसेकआव गुबुन गुबुनाव फरायनो थाहैयो गुबुन गुबुन जायगायाव। नाथाय जोङो जि मेट्रिक आनजादनिखौ जों नायोबा जों एबार खोब मोजां मोनसे जागोन बेखौ सानदों। मानोना जों बावैसो सिगां जों सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च मोनसे एग्जामिनेसन जोङो खुंदोंमोन आरो बेनि रिजाल्टखौ नायबा जों बेयाव गोबां मोजां मोजां नाम्बार मोननानै बेयाव उथ्रिसारनो हादों फरायसाफ्रा। बेखौ जुदि नायोब्ला जोङो मिथिना मोनो देग्लायनि मेट्रिक रिजाल्टआव हयथ' मोजाङै मोजां उथ्रिसारनो हागोन। मानोना जों सिगां बोसोरनिफ्रायनो जों मोनदों जाय फरायसाफ्रा टेलेन्ट सार्च आनजादाव गिबि एबा नैथि एबा थामथि मासि आवग्रिनो हादों बै फरायसाफ्रानो मेट्रिक आनजादावबो सेथि नैथि थामथि बायदि आवग्रिनो बिथांमोना हादों आरो मोजां मोजां नाम्बार मोननो हादों। दा सासे फरायसा 2017 मायथाइयाव बिबुंसार बसुमतारिया जि आसाम सरकारनि टप 10 मासियाव मोननो हादोंमोन, बिथाङा थाखो 9आवबो सेथि मासि मोनदोंमोन टेलेन्ट सार्चआव आरो थाखो 10आवबो बिथाङा सेथि मासि मोनदोंमोन। आरो बे समाव जों हमनो हादोंमोन बिथाङा मोजां मोनसे रिजाल्ट खालामगोन। आरो देग्लायनि जि टेलेन्ट सार्चनि रिजाल्टखौ नायोबा जि थाखोआव गोबां मोजां मोजां नाम्बार मोननो हादों फरायसाफ्रा, आरो बेखौ नुयोबा फैबाय थानाय समाव देग्लाय गोबां मोजां जागोन, रिजाल्टआ मोजां जागोन बेखौ जों आसा खालामदों।
मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटालि, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।